थायखादोंना फिथाइफोरा नै माबायदि थायखादों डेन्जार नै बेफोरखौनो खागासिनो गोजौ गाखोनानै हेलौ गाइस बे बरायबाय गोदान भिडिअ नोंथां बयखौबो जों दा दाबसे जायगायाव थांगासिनो दं आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना बिराद इन्टारेस्ट जागोन आरोना दिनै भिडिअआ नायलांबाय थादो नोंथांमोना बयबो जोङो दाबसे जायगायाव थांगोन माबा गुबुन लागोन फैगोन आरोना बिदि फिथाइ लायबावनो दे नायलांबाय था गाइसमोन खागासिनो फिथाइ खैजोमा बनगासिनो डेन्जार बेयाव खागासिनो आरोना नै सासे गाहायाव थांना थायो बे मनायाव लाना आंबो नैयाव खागासिनो गोजौआव गाखोना खैजोमाया बरदों बेफोरखौनो खागासिनो आरोना नै फिथाइफोरा नै माबायदि थायखादों डेन्जार नै बेफोरखौनो खागासिनो गोजौआव गाखोनानै नै खागासिनो नै लिथु हानदों लिथुखौ ओइ नालाय चें फायदो ओइ गोदोरखो जि फरा फरा जाखादो ना सोरबाफोर बायनोबा बै जालां सकआव लांफैबानो जाबाय हायदो हायदो ओंखारबोबाय जाबाय ना ओइ मना मोननै लाबाय जाबायलै फानहैनोसै मानसिया मानसिया जेराव मा थागोन नोंसोरा सिगाङाव मा होनो लाना फैबाय फिथाइखौ नै बेयावबो दोङो नै थांगासिनो आरोना खाना लानाय जखा फानहैनोसै दुब्लिफ्रा नै गायगासिनो ओरैनो थांगासिनो दायो फाननोसै फानग्राया बिसोर आं फानग्रा नङा ओइ फानसै बेयाव दुकानाव दोनफैबाय बेयाव दायो बेसेबां नांसै आरो नालाव दं दा मोनाहालागै बोथोराबो थिगसो जाना होदों गरमसो जाना सान्दुं सुदुंना होबाय बरियानो ना नै बोथोरा फिथाइया नांसिगोन दायोबा मोजांहै सान्दुं दुंबायना सान्दुंआव दिन नाङा गोसोम जाजोबगोन ओइयाव दिनथ' नङाबा ओइ बेरेन्सियाव जाकात जाक साफा सान्दुं दुंदों बोथोरा बेसेबां नांसै दा र' नुदों जाहेरबाना माबायदि जायो बे फिथाइखौ गोथाव मोनो टेस्टि मोनोदां नै बेनो एक्सट्रा लाबोखालायनांगौ न'आव जानो प्लास्टिकआव नै दांहरबाय दावाइ टेब्लेट हेंकप बेगरखौ जानाङा जासिगोन दायो जाजोबगोन दिखौ नों दादे पूरा खत्म करेगा वो मोना मोना जाबाय दुकानाव नायहैनोसै लिथिख' फाननायफोरखौ नांदों आरो ना फिथाइ बे लाबोनाय लिथिख' फिथाइखौ मोना मोना जाबाय आरो ना नै बोथोरा माबायदि जादों अखा फैहां फैहां नै अखा फैथारसिगोन आरो ना नै डेन्जार जाबोदों बोथोरा खोमसिनो दुकानाव थांसै सफैबाय
Mudong. Lagaw. Khatarnak. Lagaw. Nei, dukandaria. Lagaw. Dukandaria nei lagaw gasino arona. Bon singasino khamaibai dang 1000 takasो दिनैबो. नांजोबबाय लिथुखा फिसिना होनांगौना नैनो हनै नै जाग्राफोरानो थोलायलायाखै बिथिं लागाव खतम नांजोबासे गाबोन इयावनो नांगोन माथो इले मा मालपुवा जानाया एसे पकरिखौनो मोनसेया Astika, ayang, nang jelasin kita outena dinbaय अखा फैसिगोन हाजोथिं नै खोमसि जाबोजोबबाय बिथिंबो नै बारा गैला जायफ्रा भिडिअखौ नायबाय साबस्क्राइब खालामदो लाइक शेयार खालामना होदो दोनथ'नोसै ना बाय